मोनाबिलि आरोबाव नोंथांमोनजों खनसे रायज्लायनो होननानै आङो लाइभआव फैबावनो जाहैलायबाय आरो खुलुमबाय मोनाबिलिनि गोजोननाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोनजों एसे रायज्लायनो होननानै फैनाय जादों कारेन्टआबो दासो ब्लक थांनो होलायबाय कारेन्टआ खिदि जायोलै दासमाव कारेन्टआव ब्लकसो थांनो होलायबाय बिदि जायो नै बिरहां मुसाहारि हाय हेल' मोनाबिलिनि गोजोननाय ओइ दासो फैबाय नै कारेन्टआ जा दिगदार खालामो कारेन्टआ एब्र मा जादोंथाय एकदमबारे थांलाय फैलाय थांलाय फैलाय थांलाय फैलाय जोंना बिरहां मुसाहारिया नुबाय आरो मा खालामदों दङ ओरैनो नै नोंथांमोनजों दसे लाइभ रायज्लायनो होननानै आङो लाइभ होनाय जाबाय आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो नोंथांनिसिम आरोबाव जायफ्रा आंनि लाइभआव दंफैयो बिथांमोना कमेन्ट खालामहरदो बा नानिया ससमालायबावो आं ससमा हमनि समायाखै हाब समायदों रा मामिनि ओमफ्राय माबोरै दङ दे खबर खालामनायदो आं बारा गोबाव थानाय नङा माने आं दसेल' लाइभ होनानैहाय जोंना मोसानांगौ दङ दसे मोसाहैबावनोसै आरो आं कमेन्ट खालामदो लोगोफोर जायफ्रा आंनि लाइभआव दंफैयो औ खमला मा होनदों देखमम बिरहां मुसाहारि हेपि ख्रिस्टमास आंनिफ्रायबो आरो गोसो गोरबोनिफ्राय हेपि ख्रिस्टमास औ ओमफ्राय दा आं दसेनि उनाव मोसानो थांगोन आरो मोसानो थांसान्दि नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानै आङो लाइभआव फैनाय जादों आरो दे कमेन्ट खालामलायदो जायफ्रा आंनि लाइभआव दंफैयो दे कमेन्ट खालाम कमेन्ट खालामलायदो लोगोफोर मा सिरि सिरि थाखो दे कमेन्ट खालाम जायफ्रा आंनि लाइभआव सफैनो हादों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो खबरफ्रा माबोरै दङ एसे खोन्थालायहरदो दाबा बिरहां मुसाहारि नोंसिना थोसै ख्रिस्टमासआ थांसै ख्रिस्टमासआ आदसा बै जाफुं गेमिं XYZ शेर गो टु दे दा आङो दसेनि उनाव थांगोन आरो मोसानो दंबावो मोसाजोबनो हायाखै दाबो जायफ्रा आंनि लाइभआव सफैनो हाबायना बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरोबाव सोर दङ आंनि लाइभआव बिथांमोना आंनि लाइभआव दंफैयोबा कमेन्ट खालामहरदो एसे रायज्लायनोसै नोंथांमोनजों मोनाबिलिनि गोजोननाय आरो बेजों लोगोसे ख्रिस्टमासनि गोजोननाय आरोबाव बेजों लोगोसे हेपि निउ इयार ना जोंना हेपि निउ इयारा फैगासिनो दङ बोसोर गोदाना बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो कमेन्ट खालामलायदो
Ladu gaya. दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम बा मा मा लायो रा नोंनियालाय मा बिलाय औ कमेन्ट खालामदो दे सनामोन लोगोफोर सम्पा मुसाहारि हेलौ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो फानि ब्लगार हाय हेलौ मोनाबिलिनि गोजोननाय नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानैहाय आङो लाइभआव नुजाफैनाय जादों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामलाय हरदो बारा गोबाव थानाय जानाय नङा दे आङो दसेल' थानानैहाय जोङो ख्रिस्टमासनि मोसानांगौ दंबावो दिनैहाय मोसाहैनोसै आरो सम्पा मुसाहारि हादापाकि बुजियाखिसै आङो मा होनखो हादापाकि आं बारा बुजिनाय मोनाखिसै आरो मा होनहरदोंमोन बिथाङा माथो खालामखो मामिया फैदो मेगनाव बारा नुलाय लांला बोरायनायखाय ससमासो मोनसै आङो कमेन्ट खालामलाय हरदो लोगोफोर पानि ब्लगार आं सुराज आदसा दे माबोरै दङ खबरा एसे कमेन्टफ्राव खोन्थाहरदो हाल साल निउ इयारनि माथो मोनखो बिस्किट बर' मुम्बाइ ओइ हेलौ सोर जाखो बर' मुम्बाइ औ बिस्कुट औ मोनाबिलिनि गोजोननाय आरो नोंथांमोननिसिम मा औ औ बिस्कुट मा बिस्किट होनोमोनलै बिस्कुटसो होनदों दा दे कमेन्ट खालामलाय हर आरो निजोरा ब्रह्म बिस्किट हनै नानि सोरबा होनहरदों निजोरा ब्रह्मया बिस्किट होनहरदों बिबो मा जाखोमोन उनिया औ हलाय नायनि आं नै आंना फिसाजोआ मा जाग्रा बायनानै लाबोयो नै निजोरा ब्रह्म स किउट होनदों नै नानि नोंखौ ओरै नायफैदों लाबो जानि बिस्किटनाहाय बिसिनायसै लाबो आंनो बिस्कुटनाहाय लाबो बेयाव फैदोरा जादो हनै बेयाव खोन्थाहरदो आं बिस्किट जादों फानि ब्लगार आइ लाभ इउ टु मोनाबिलिनि गोजोननाय आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ जायफ्रा आंनि चेनेलाव नुजाफैनो हाबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय लानाय जि जायो औ नों बिस्कुट जायो no.
share comment खालामलायदो funny blogger tôi कोइले हो नाखि नै जिन नुदों आरोखि जोंना माबाया funny bloggerआ reply खोनायाखै खोनायाखै अबे थाङो सिरिनो नै बांबुलि जोंना फैबाय ने बर' मुम्बाइ माइ चेनेल ब्र' मुम्बाइ माइ चेनेल दे आं सापर्ट खालामगोन सापर्ट खालामनानै होगोन आङो कमेन्ट खालामदो भिडिअ क्वालिटिया माबायदि नुखोथाय एसे लाइटआबो ओरैहाय बोरैबा फ्र नुदों आरो फ्र नुनाय बायदि मोनदों आङो खोनासंखायालै लिंहरबाबो पानि ब्लगार मा खबरा मोजाङैनो दङ नोंखौ नै अनिला बर' आदाया साहा लोंदो नामा साहा लोंदों नामा लोङाखै माने ओइ नानिया बिस्कुट दंमोन नालाय बिस्कुट मोनसे बेखौ बिसिनानै होदों आरो बेनिखायनो जादोंमोन आं नोंथांमोना माबोरै दङ निउ इयारनि थामहिनबाय सिथुबाय थामहिनबाय बाथा 5 मिनिटल' थानोसै दे आङो लोगोफोर आङो माने मोसाहैनांगौ आरो दाबो जोबाखै नालाय जोंना क्रिसमासनि मोसानाया पानि ब्लगार साजोन माहाय दं आङो न'आवनो दङ दै आङो एसे नोंथांमोनजों लाइभ रायज्लायनो होननानैहाय आङो लाइभ होनाय जादों आरो मोनाबिलिनि ओमफ्राय बर' मुम्बाइ हेपि क्रिसमास आंनिफ्रायबो हेपि क्रिसमास आरोबाव जोङो दा दसेनि उनाव मोसाहैबावगोन आरो बेजों लोगोसे आरो निउ इयारनि हेपि निउ इयार 2024 एडभान्स होननाय जाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मा खालामो रायलाय आंना फिसाजो दङ फिसाजोआ एकदमबारे दिस्टार्ब मा खालामनानै खोन्थायो बर' मुम्बाइ आइ एम गुड दे आया आयदै सिगाङाव फैयाव फै रायलायहरनि जोंहा फै बैयाव फै मबाइलाव गसंसो मादैमोन होनहरदो दे बाजैमोन आगैमोन सनामोन दे होनो दे फानि ब्लगार मिस इउ चिरां दे जोंना बर' मुम्बाइ होनहरबाय आरो अके सार अके दे ओइ बाखोगा मा बाखोगा बेयो खोन्थाहर गोजौनि तात माजाद रायलायो नोंलाय बुजियानो दाउसिना बाखोबासो फानि ब्लगार एसामिस जुगामिस ब्लग